गासिखौबो खुलुमबाय आरोना थ' आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय स' दायो माने दसे बेलासिनि बेरायनो फैदों आरोना ओमफ्राय सुसकेटिं थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय पुलिस गिनानै थाङाखै आरोना जोङो थ' बेयावनो फासिनानै दङ थ' नोंथांमोननो आं ससे ओरैनो माने बेरायनो फैनायखौ नोंथांमोननो आं शेयार खालामनानै भिडिअ'हाय खालामजाबाय नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअ'खौहाय प्लिज अननानै नायलांदो आरोना थ' आरो सोरबाफोर गोदान आंनि चेनेलाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' थांनो गिनानै थाङासै जोङो ओमफ्राय दा नै दङ आरोना पार्कआवहाय रिजर्टआवनो हाबनोसै आरोना बायदिसिना जाना लानोसै थ' नायलांबाय थादो आरोना बरिया जानानै दोङो सासे भिडिअ लानाया बरिया बारनानै दोङो आरोना थ' नै माहाथो थांनो हायासै बारनो हायासै गिनानैनो आङो थ' बेयावनो मोनसे ना माने मा लाना फैदों जाग्राया मा दोङोथाय बेयाव चिकेन पकरा चावमिन दं आरोना ओमफ्राय लोगोसे नै बेयावहाय माबा लाना फैदों आंना वाटारमेलन नोंसोरो दै लाबाय दै कोनटो কি বস্তু মানে হ্যাঁ ও नै बेबायदि ग्रिन जानानै दंजोबो आरोना बेरायनो फैदों नैथिंबो आन्टि मोनाबो जोंनि लकेलनिनो आरोना दे आंखौबो फट' लादो फट' लानोसै बेयावहाय हाबजोबदोंलै हाग्राया बरिया जानोसै दानियाबा वाटारमेलन दङ बेयावनो सिन जोंनियालाय थांनो हादों पुलिस नुबानो आङो आयौ काटा सामसखौ लाना फैबानो जायो बे सामसखौलाय मा होनना लाना फैगोन नोंसोरलाय काटायानो गैयामोन जाना लानोसै आरोना लाबोनानै जुसाबो थाम्फैबो दोंसे वाटारमेलन मोनजागोन ना मोनजालालै गस्ला नायनियानो प्लास्टिक जानो गोनां जादों नै इदिहाय खांसै जानोसै अबस्थायानो हामास्रा karena itu makam udah semua sama sebabnya dobo yes ya komsannya bidang so dayo माबानानै बेरायखांनानै मानानै जाखांनानै मानानै फैबाय आरोना न'आव मोनफैबाय ओमफ्राय न'आव मोनफैखांनानै दिनैहाय मोनसे जोंनिया फेमिलि पार्टि दङ आरोना थ' न'आवनो आनैमोनहाहाय बोरमा बुथारदों आरोना थ' बेखौनो जानो थाखाय थांनो थाखाय रेडि आरोना दिनैहाय न'आवहाय ओंखाम जाया आरोना आनैमोननाव जोंनिनो बाबानि बिनानाव बिस्रा माने बोरमा फुथारदों आरोना थ' बेयावनो ओंखाम जानो थाखाय लेंहरदों थांसै आरोना बेयावनो नोंथांमोननोबो आं बेखौबो शेयार खालामलांबाय थागोन देखायलांबाय थागोन आरोना थ' नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे मोनफैबाय आरोना जिरायनोसै दसे ओमफ्राय ओंखाम आरि जाबाथाय जानोसै आरोना जानानै थांसै बिथिं दङ जमा गथ'फोर दङ साहा लोंबाय आरोना बिदिनो चाटनि बानायदों ओरैबायदि आलु फायखाबायलै मा चाटनि बानायनो फानलुसो रेथें माबा मा होनो थाइबें पियास जोंहा बिब'आ बानायगासिनो गेमा स्टर मा गाबखो ओंखाम जानाय सिगां सा मा बुस्थु गाबखो खामो ओमफ्राय नै बोरमा बेदर बरियानो जि गोथाव नुखादोंलै आं जायै मानसियानो लुगैलायदों जानाय बोरमा बेदर जायै मानसियानो अमा नै जोंहा चाटनि रानग्राया बोरमालै इयो
neng garba kali mana hai ke? Kam kurbai. Sama sih mah obi dah. Ya mai. Ya nih. Bedor gulai. Nih rak. Balik ke. Malah yuk hai sih kau bawa hai. Bima di sini dia biwa zala yang dia. Ah, wih biasa. Bima di lah. What gusu kenapa ke? Tahu nak? Bwrma betul lah. Kau nggak nih kau nggak. Tahu nung kayak zade. Cengar makasih. Family party dan nih. Serah Bwrma zaya boiler. Koilar na boiler. Koilar zagun. Koilarana. Bwrma zaya frane. Icing makasih sabre. Family party. Bwrma bedor. Icing boiler. Zana serna nih. Dah bimeran gasnya dali. Kazila baicak nih. Abo, nu makan jangan sebelah. Ini apa sampai kado?